बयबो समानै जौगाथाय मावनो हायो बा समानै जौगालांनो हायो। बे थांखि आरो नोजोरजों खामानि मावनो थाखाय जोङो बिटिसिनि बायजोआव बर' कसारिफोरनि गेजेराव बिपिपि, बड'लेण्ड बर' पिपुल्स पार्टि, बे राजखान्थि दोलोखौ दिनै दानाय जादों। Dr. Gambar Musari, long live! Long live! Bikram Ramsari, long live! Long live! Long live! Jai Kumar Sargiari, long live! Long live! Long live! Jai Kumar Sargiari, long live! Long live! Long live! खुलुमबाय निउस चेनेलसिम। दिनै बिटिसिनि बायजोआव 24 जिल्लाखौ लानानै, जिल्ला बांसिन बर' कसारिफोरखौ लानानै जोङो मोनसे बर'फोरनि गेजेरखान्थि दोलो दिनै दाफुंदों। बिनि जोङो थांखियानो जाहैबाय बर'फोरनि राजखान्थियारिखौ जोङो गोजौआव लांनांगौ आरो राजखान्थियारि महरै जोंनि बर'फ्रा सांग्रां नङा। बेनि गेजेरजों जोङो बिटिसिनि बायजोनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल फैगौ बिसायख'थियाव जोङो बाहागो लागोन। बिनि थाखाय जोङो साखा फारा जादों। बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि गावनि राव, हारिमु, थुनलाइ, समाजारि बिथिङाव आरो रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय जोङो ज' ज' खामानि मावनो थाखाय नैबे राजखान्थि दोलोखौ दानाय जादों। आरो माखासे जोङो राजखान्थि जेंना दङ। राजखान्थि भाबै बा राजखान्थि जेंनाखौ जोङो राजखान्थिजोंसो जोङो सुस्रांनो हायो। बेनिखायनो जों आसा खालामदों, नैबे राजखान्थि दोलो दानानै जोङो फैगौ बिसायख'थि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बाहागो लागोन आरो माखासे जेंनाखौ सुस्रांगोन। बिकेडाब्लिउसिनि गोबां जेंना दङ। बे जेंना जेथोखौ जोङो आसाम सरकार, भारत सरकारजों सावरायनानै जोङो बोरै सुफुंनो हायो, बेखौ जोङो नाजागोन। बेजों लोगोसे जोंनि बिटिसिआव थानाय, बिटिसिनि बायजोनि जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, जोङो नागिरनाय बायदियै जाफोर खामानि मावनांगौमोन, सरकारनिफ्राय जेरै जोङो अनसुंथाइ मोननांगौमोन, बेखौ मोननाय जायाखै। जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा बेफोरखौ सुफुंनो हायाखै आरो बिथांमोनहा नैबे फैबाय थानाय समफ्रावबो जेबो खालामनाय नङा जोङो नुहुराखै। बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि बायजोनि जा बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दिनै 5 बोसोर बारनोसै, दाबो भिलेज नटिफिकेसन आरो समस्तिखौ बा बियाबफोरखौ दाफुङाखै, भटार लिस्टखौ थिग खालामाखै, बिसायख'थिनि थाखाय थाम थिम खालामाखै। बेफोरखौबो जों नारसिनगोन सरकारखौ। आरो गोबां बिजों दङ, गोबां बिथिङाव जोङो खामानि मावनो दङ। जोंनो बर' हारिनिनो माखासे मोनथाय, राजखान्थि बिथिङावनो जा, समाजारि बिथिङावनो जा, गासैबो बिथिङाव जाहाथे जोङो बयबो समानै जौगाथाय मावनो हायो बा समानै जौगालांनो हायो, बे थांखि आरो नोजोरजों खामानि मावनो थाखाय जोङो बिटिसिनि बायजोआव बर' कसारिफोरनि गेजेराव बिपिपि, बड'लेण्ड बर' पिपुल्स पार्टि, बे राजखान्थि दोलोखौ दिनै दानाय जादों। नोगोरमानि लास्ट गेट, दिसपुर पिडब्लिउडि अडिट'रियाम हलाव दिनै बे राजनिति दोलोखौ दानाय जादों। गोजोन्थों।